Hey guys, welcome back to the channel. बे भिडियोआव आङो बे जोंनि सिगांनि ससे थानाय बिटखौ कमप्लिट खालामनो नागिरगोन। दा नोंसोरो नायलांदोल'। आङो सिगांनि भिडियोआव मा होनो आर्फआव थाबथादोंमोन आरोना, ओंखायनो गोलावद्राय जानायखाय भिडियोखौ फोजोबनांदोंमोन। ओंखायनो दा जोङो आर्फजों स्टार्ट खालामगोन। दा नायदो आर्फखौ मारै बानायो। बिदिनो जोंना कर्डसा मा लादोंमोन, बी माइनर, जी मेजर, ओमफ्राय ए मेजर, ओमफ्राय एफ साब माइनर ना। ओंखायनो दा जों बिदिनो बे कर्डजोंनो रानिं ना, आप डाउन टु आप, ओमफ्राय डाउन टु मिडल ना। बे प्रसेसआव बिदि प्रसेस खालामनांगोन आरो। दा बेखौनो कपि खालामनानै सेकेन्ड कर्डआव थांगोन। सेकेन्ड कर्डआ जी मेजर, ओंखायनो जिआव लाबोग्रोबाय रुटखौ, ओमफ्राय बे माइनरावसो दं, ओंखायनो जों बेखौ दा मेजराव लांगोन। दा बे जी मेजर जाबाय। दा थार्डआव बेखौनो कपि खालामबावनानै जों लांगोन एआव ना, ए रुटआव लांबाय, ओमफ्राय बे दा ए मेजर जाखाबाय। दा बेनि उनाव एफ साब माइनर। दा माइनर खालामनो थाखाय जोङो बे गेजेरनिखौ 1 अक्टेभ डाउन लाबोनांगोन ना। दा जोंना आर्फआबो कमप्लिट जाबाय। दा आं मा खालामगोन होनबा, दा जोंना अर्केस्ट्राया सिगांनि इन्ट्र'आ बियो मिक्सार चेनेल 5आव दंना, ओंखायनो जोंबो दा आर्फखौ मिक्सार चेनेल 5आव लांगोन। मानो होनबा अर्केस्ट्रायाव जोंहा सिगाङाव फिल्टार ल' पास ना, बिनि माबा अट'मेट खालामनाय दंखायो, अट'मेसन खालामनाय दंखायो, ओंखायनो बेखौबो मिक्सार 5आव लांगोन जोंनि आर्फखौ। दा जोंना अर्केस्ट्राया एसे बेनि मा होनो बेनि ल' एन्डआ बारा, ओंखायनो जों बेनि ल' एन्डखौ एसे काट खालामगोन, ओमफ्राय मिडखौबो एसे काट खालामगोन, एसे शार्प गोमनायनि थाखाय ना। ओमफ्राय बेजों लोगोसे रिभार्बबो होदेरगोन एसे गोमसार होनो थाखाय। बेनि ल' काटखौ हाइ, ओमफ्राय ड्राइखौबो एसे होबाय। दा जाबाय जोंना इन्ट्र'आ बेसेल' प्रसेसिंआ। दा जों बेहायनो एसे इफेक्ट्सफोर होलांसै। दा आङो इन्ट्र'खौ कपि खालामनानै एसे गोलावसिन बानायबावसै। दा बिल्डआपबो खालामनो थाखाय ना, बिल्डआप खालामनांगौ, ओंखायनो अर्केस्ट्रानि बे पेड्सफोरखौ मालासै आरो कपि खालामनानै पेस्ट खालामबाय गोलावसिन बानायनो थाखाय। दा आंनो क्लाब्स नांगौ, ओंखायनो बे क्लाब्सखौ मा होनो बेनि थाखाय मोनसे पेटार्न बानायसै। दा क्लेप्सनि थाखाय बे क्लेप दोनगोन पेटार्ननि नामखौ, ओमफ्राय जोंनि बेखौबो एसे रं दोनगोन, ओमफ्राय बे क्लेपखौ जोंनि माबायाव चेनेल रेकआव प्लासआव ड्रेग खालामनानै लिभ खालामसै, ओमफ्राय बेहायबो बेनि पेटार्न ड्र खालामसै। दा जाबाय जोंना क्लेप्सआ। दा बेखौबो जोङो जोंनि प्लेलिस्टआव होसै। दा आं बेहाय मा होनो एसे फिसा ब्रेकडाउन खालामनो लुबैदों ना, ओंखायनो जोंनि बे दहाय फार्स्ट बानायनाय पियान'आ बेखौ ब्रेकडाउननि थाखाय इउज खालामगोन। बेखौ प्लेलिस्टआव होबाय। दा जोंनो बिल्डआपनि थाखाय बेस नांगौ, ओंखायनो आं मोनसे पेटार्न खुलिगोन। बेहाय नाम दोनगोन BUILD बुइल्ड बेस ना, बुइल्ड बेस दोनगोन, ओमफ्राय बेहाय बेखौबो एसे रं दोननानै मोनसे साब बेस सेलेक्ट खालामगोन। दा साब बेस मोनबा जोंना बेखौ ड्रेग खालामनानै लिभ खालामसै जोंनि चेनेल रेकआव, ओमफ्राय बेनि थाखायबो मोनसे पेटार्न ड्र खालामसै। जोंना कर्डसा जेबो सोलायखायाखै, सिगांनिफ्रायनो सेमखा, बी माइनर, जी मेजर, ओमफ्राय ए, ओमफ्राय एफ साब माइनर। ओंखायनो जों बेसखौबो बेनि रुटजों लांगोन। फार्स्टआव बी, ओमफ्राय सेकेन्डआव जी, थार्डआव ए,
ओमफ्राय फोर्थआव एफ साब माइनर। दा जोङो बेसनि थाखाय आलदा प्रिसेट लाबावगोन, बेखौ जोङो साकुरानिफ्राय लागोन ना, बेनि मोनसे डिफल्ट प्रिसेट दङ। दा साकुरायाव बिनि डिफल्ट बेस दंखायो, बेहाय मोनसे बेस सेलेक्ट खालामनानै बेनिफ्राय लागोन आरो। ओमफ्राय सेम पेटार्न ना, सिगांनि बे बेसजोंनो बेखौ कपि खालामनानै बे जोंनि साकुरानि बेसाव पेस्ट खालामगोन। दा जाबाय जोंना बेसा, बेखौ एबार जोङो प्लेलिस्टआव होफैसै। डाउन लिफ्टार होदेरबाय एसे साबसिन गोमनायनि थाखाय। दा जोङो सिगांनि बानायनाय क्लेप्सखौबो होदेरगोन बेकग्राउन्डखौ फुलफिल खालामनो थाखाय। आङो आपलिफ्टार नागिरबाय थादोंमोन, दा मोनैनि दा फाइनालि मोनबाय आपलिफ्टारखौ। बेखौबो सेट खालामसै प्लेलिस्टआव। ओमफ्राय बिनि भलिउमखौबो एसे एडजास्ट खालामसै, बिनि जायगाखौ एडजास्ट खालामखांनानै। दा आङो जोंनि बे ड्रपनि पेटार्नखौ कपि खालामनानै एसे गोलावसिन बानायबाय, ओमफ्राय बिनि गोलावसिन बानायनो थाखाय आरोना ड्रपखौ। ओमफ्राय दा प्रब्लेमा मा होनबा, दहायनो जों बे साकुरानिफ्राय बेस लानाया एसे खरा रायदों, ओंखायनो जों बेखौ एसे खमायगोन बेनि भलिउमखौ। दा बेसआ एसे मोजाङानो गोमबाय, बाट एसे एमटि खोनाबावदोंना, ओंखायनो आङो सिट्रास बाहायबावगोन। सिट्रासनिफ्राय बे मा होनो बेस सेलेक्ट खालामगोन, नङाबा जोंनि बे मा होनो दहाय सेम लानाय अर्केस्ट्राया, बेनि प्रिसेटखौनो लानानै जोङो बेकग्राउन्डआव ना बिदिनो वान लाइन, बिदिनो जोंनि सेम कर्ड्स, बे मा होनो बि माइनर, जि, ए मेजर ओमफ्राय एफ साबाव ना वान लाइनल' आरो बिदि पेटार्न ड्र खालामनांगोन। आं दा बेहाय मा खालामदों जेबो मिथिया आरो, आङो फुरा आउट अफ कर्ड्स सानो ना, फुरा आउट अफ कर्ड्सखा आरो जेबो मिलायखायाखै, ओरैनो मा साननानै होलाबायखो बिदि। बाट उनाव एसे रियेलाइज जाफिननानै कारेक्ट कर्ड्सआव लांफिनदों आरो। दा बे पइन्टआवनो रियेलाइज जादों आरो, माने फुरा आउट अफ टिउन ना, फुरा आउट अफ कर्ड्स सानजोबखादों आरो जिनिसा। दा ओंखायनो आङो जोंनि बेहाय दहायनि पेटार्न फैफिननानै दा कारेक्ट खालामबाय आङो। दा बिआव थांलांबाय, ओमफ्राय सेकेन्डआव जिआव लांनानै थार्डआव एआव लांबाय ना। जोंना मानो होनबा कर्ड्सआ बिसोर मोनब्रैल' बाहायखादोंमोन, ए ओमफ्राय एफ साबाव लांबाय लास्टखौबो। दा जोंना मिलायबाय। दा बेखौ जोङो ल'आव ना, ल'आव नांगौ, जों बेसनि थाखायसो बाहायनो नागिरदोंमोन बेखौ, ओंखायनो जोङो फुरा ल'आव लांगोन, ल' अक्टेभाव। दा बेसां मोजाङानो खोमामोन, बाट बिनि एसे आङो फ्रिकुवेन्सिसखौ दाननो लुबैदों, ओंखायनो आं बेहाय मोनसे मिक्सार सेलेक्ट खालामनानै अर्का बेस दोनगोन आरो ना, बेस बुइल। ओमफ्राय बेखौ एसे कालार दोनगोन, ओमफ्राय बेनि थाखाय जों मोनसे इकिउ ना मोनसे प्लागइन सेलेक्ट खालामगोन, इकुवेलाइजार। दा इकुवेलाइजारा फैबाय जोंना, ओंखायनो दा जोङो ल'खौ एसे दानबाय, ओमफ्राय मिडखौबो एसे दानबाय। दा जाबाय जोंना बेसनि प्रसेसिंआबो।
दा मानो बिदि गोबाव लादों होनबा पुरा ना आंना सिम्पोल्स दोननाया ना पुरा मिक्सार जाजोबनाय आरो मोनसेबो मोजाङै जायगा दोनाखै आरो ओंखायनो दा नागिरनो खस्थ' जायो। दा आंनो सिम्बल्स नांगौ ओंखायनो आं दा सिम्बल्स नागिरदोंमोन बाट एसे गोबाव लादों। फाइनालि मोनबाय जोंना सिम्बल्सनि सेम्पोल पेकआ। दा मोजाङाथ' गैया सिम्बल्सआ बाट बेजोंनो खामानि सालायथ'सै दाहाय सोलायनो हागौ ओरैनो दा बेखौ मा होनो डेम' बादि इउज खालामथ'सै आरोना दाहाय बेखौ चेन्ज खालामसै एसे मोजांखौ नागिरनानै। दहाय आङो सिम्बल्सखौ मिक्सार चेनेल 7आव थिनहरखाबाय ओमफ्राय दा बेनि एसे पिट्सखौ एसे ना बेनि पिट्सजों गेलेनानै एसे सेट खालामसै एसे मोजां गोमो खोमा। ओमफ्राय दाथ' बिदिनो जाथ'सिगोन बियो दा ओंखायनो जोङो बेहाय मा खालामगोन होनबा जोंनि मिक्सार चेनेलाव थांगोन ओमफ्राय बेखौबो एसे रिनेम खालामगोन जोंनि सिम्बल्स होननानै ना ओमफ्राय बेहाय एसे रिभार्ब होगोन। रिभार्बआव फैबानो जोंना रिभार्बआ दा रिभार्बआव बिनि ल' कार्डखौ एसे होगोन ओमफ्राय हाइ कार्डखौबो वाइडआ साइजआथ' फुरा फुल होगोन ओमफ्राय जाथ'बाय ओमफ्राय लास्टआव इकिउ बाहायगोन बेनि फुरा मा होनो ल' एन्डखौ फुरा ओमफ्राय मिड एन्डखौबो फुरा काट खालामगोन ओमफ्राय हाइ एन्डखौबो एसे काट खालामसै। दा आं बेहाय रिभार्बनि डिकेखौ फुल होजोबबावबाय एसे फुरा लं डिके जानायनि ओमफ्राय बेसखौ एसे बारायबाय। दा एसे मोजां सिम्बल मोनबाय नै दा बेखौ जोङो इउज खालामसिगोन बेहाय ड्रेग खालामनानै बे दहायनि जायगायाव होदेरगोन ना ओमफ्राय दा बेनि बदल दा बे जों दासो मोननाय सिम्बला बे इउज जागोन आरो प्लेलिस्टआव। दा आं मा खालामनो नागिरदों होनबा आङो दा स्नेर बिल्ड खालामनो नागिरदों ना आङो बेनि थाखाय आङो मोनसे पेटार्न खुलिगोन ओमफ्राय बेनि नामखौ दोनगोन BUSN ना सर्ट फर्म बिल्ड स्नेर ओमफ्राय कालार दोनगोन बेखौबो ओमफ्राय जोंनि चेनेल रेकआव थांनानै बेखौ ड्रेग खालामनानै लिभ खालामगोन ओमफ्राय पियान' रलाव थांनानै मा होनो जोंनि स्नेरनि ड्रामनि पेटार्न खालामसै। दा सफैबाय नै माबायाव पियान' रलाव दा जोङो स्नेरखौ सेट खालामसै बिल्डआप ना लासानिफ्राय खरा जालांनाय। दा जाबाय जोंना स्नेरा बेनि थाखायबो मोनसे मिक्सार सेलेक्ट खालामगोन बेखौबो स्नेर बिल्ड दोनगोन नामखौ ओमफ्राय बिदिनो एसे रं दोनसै ओमफ्राय बेहाय जों दा मा बाहायगोन होनबा जोङो मिक्साराव जोङो थांनानै फ्रुटि फिल्टार बेनि ल' पासखौ अट'मेट खालामगोन मानो होनबा जोंनि बे स्नेरखौ ना लास्टआव खरा जालांबा बेखौ फेड आउट जालांनाय नांगौ आरो ओंखायनो जों दा बेखौ बेनि मा होनो अट'मेसन पेटार्नखौ सर्ट खालामनानै सेट खालामसै जायगा जों बेखौ ल' फेड आउट खालामलांनो थाखाय ना ओंखायनो जों दा बे एसे पेटार्न ड्र खालामगोन। दा जाबाय जोंना पेटार्ना स्नेरनि थाखायबो। दा आङो बिल्डआपखौ एसे
बेकग्राउन्डआव एसे फुलफिल खालामनो थाखाय आं मोनसे पेटार्न खुलिगोन ओमफ्राय बेनि नामखौ फ्लुइड दोनगोन बेखौबो एसे राउन्ड दोननानै मोनसे फ्लुइड सेम्पोल सेलेक्ट खालामगोन आरोना दा आं साकुरायाव थांगोन साकुरायाव मोनसे प्रिसेट दङ बेखौ बाहायनो हागौ दा मोनथारिनि बेखौनो बाहायनांगौ जासिगोन दा आङो मा खालामगोन होनबा जोंनि लिड्सआव थांनानै बेनि लिडखौ कपि खालामगोन ओमफ्राय जोंनि साकुरायाव फैफिननानै फ्लुइडआव ना बेखौ पेस्ट खालामगोन आरो दा बेखौबो जोङो जोंनि प्लेलिस्टआव लाबोबाय बेनि थाखाय मोनसे मिक्सार सेलेक्ट खालामनानै नाम दोनगोन एफएफ ओमफ्राय बेखौबो एसे कालार दोनगोन दा बेहाय जोङो मा लागोन होनबा फार्स्टआव जोङो बेनि थाखाय फ्रुटि फिल्टार ना बेखौ फ्रुटि फिल्टारखौ लानानै बेनि थाखायबो जोङो मोनसे अट'मेसन क्लिप बानायगोन दा आङो फ्रुटि फिल्टारखौ मानो अट'मेट खालामनो नागिरदों होनबा बेनि ल' पासखौ अट'मेट खालामनो नागिरदों आरो आं जायखिजाया दा आङो बेखौ ल'निफ्राय हायाव लांनो लुबैदों ओंखायनो आङो बेनि थाखायबो मोनसे जोंनि बे अट'मेसन क्लिपआव बेनि थाखाय मोनसे पेटार्न ड्र' खालामसै दा आं बेहाय बिनि बे प्रिसेटखौ एसे मिलायनाय मोनासै आरो मोजां मोनासै ओंखायनो आङो आलादा सेलेक्ट खालामसै दहायनि बेहायनो सेम प्लागइनाव फैनानै नङाबा बेनि अक्टेब्सखौ फार्स्टआव ना एसे सोलायग्रोगोन बेनि अक्टेब्सखौ हायाराव लांगोन दा एसे साबसिन गोमोनो थाखाय आं रिभार्बबो इउज खालामगोन रिभार्बआव बेनि ल' काटखौ एसे ओमफ्राय हाइ काटखौबो एसे होगोन ओमफ्राय डिके बेस दा गैया जेबो एसेबो खामानि होआसै जों रिभार्ब होनाया ओंखायनो जोङो सेम प्लागइनाव थांनानै आलादा प्रिसेट सेलेक्ट खालामसै दा बे एसे मिउटेड गिटारा एसे मोजां खोनादों ओंखायनो जों बेखौनो इउज खालामगोन दा आङो फिल्टारनि अट'मेसन क्लिपखौबो दानबाय दा बेनि बदल जोङो मा होनो फ्रुटि बेलेन्स इउज खालामसै ना फ्रुटि बेलेन्सनि बे भलिउमखौ अट'मेट खालामसै दा आं बेहाय जोंनि सिगांनि बानायनाय आर्टखौ होदेरबाय
दा आंनो बेकग्राउन्डआव percussions नांगौ आरोना ओंखायनो आङो percussions सेलेक्ट खालामगोन दा बेनो बेकग्राउन्डनि थाखाय मोजां जागोन ओंखायनो आं बेखौनो इउज खालामसिगोन दा बेनि थाखायबो आङो मोनसे मा होनो पेटार्न खुलिगोन ना पेटार्न खुलिनानै बेखौबो नाम दोनगोन मा नाम दोननो PR ना ओरैनो दोनलाबायदो जेबो अरजाया स्पेलिंफ्रा जेबो अरजाया दा जोंना जाबाय ओमफ्राय जों दा बे सेम्पोलखौ ड्रेग खालामनानै जोंनि जेनेरेटआव होफैगोन ओमफ्राय बेहायबो बेनि थाखाय मोनसे पेटार्न बानायसै पेटार्न मानि बिट बानायसै बे percussionsनि दा जाबाय बेनि बिटआबो दा जों बेखौ जोंनि प्लेलिस्टआव लाबोसै दा आङो जोंनि बे मेन लिडखौबो बाहायगोन जोंनि बिल्डआपआव बेनि थाखायबो जों बिनि मिक्साराव थांनानै जोंनि लिडनि मिक्साराव थांनानै बेनि थाखाय मोनसे मा होनो फ्रुटि फिल्टार बाहायगोन ना बेनि ल' पासखौ जोङो अट'मेसन क्लिप बानायगोन बेनि ल' पासनि थाखाय ओमफ्राय बेहायबो जों मोनसे पेटार्न ड्र खालामगोन ल'निफ्राय आप थांनाय दा आं होननाय बायदि जायासै ओंखायनो आं बेखौ डिलिट खालामगोन ओमफ्राय बे फिल्टारनि बदल आङो दा मा बाहायगोनबा फ्रुटि बेलेन्स बाहायगोन दा फ्रुटि बेलेन्सखौ लानानै बिनि भलिउमखौ अट'मेट खालामगोन दा बिदिनो सेम दहाय जों मारै बानायामोन बेनि पेटार्नआ ल'निफ्राय आप थांनाय बिदि पेटार्न ड्र खालामसै बे फ्रुटि बेलेन्सनि अट'मेसन क्लिपआवबो दा आङो जोंनि बे लिडनि साइड चेना जों सिगांथाराव बानायदोंमोन ना जोङो माबानि थाखाय साइड चेन बेखौबो लाबोनानै बे बिल्डआपनि बे लिडआव बेनि बिट बाय बिट माबासै आरोना बेस खालामसै बेनि साइड चेनखौ दा जोंनि लिडनि साइड चेनाबो जाबाय ओमफ्राय दा मा खालामगोन होनबा जोङो बे लिडखौनो दहाय जोङो फिल्टार लादोंमोन ना जों बेखौ डिलिट खालामाखै आरोना जों खालि बिनि फिल्टारनि बे प्लागिनखौ मिउटल' खालामदोंमोन दा जोङो बे फिल्टारखौनो बाहायफिनगोन जोङो फिल्टार लानानै बेहाय मा खालामगोन होनबा बेनि बे ल' पासखौनो गोदान अट'मेसन क्लिप बानायगोन आरोना बेखौ बेनि अट'मेसन क्लिपआ फैखाबाय नै ओमफ्राय जों बेहाय ल' काट ना दसेनि थाखायल' फुरा लास्ट एन्डिंआव फुरा बेनि ल' पासआ बेखौ ल'आव लांनानै दसेनि थाखाय हाइआव लाबोफिननाय बिदि खालामनो थाखाय ना दा नायदो बेखौ मारै खालायो
दा जोंना लिडनि ल' पास एन्डिं ल' पासआबो जाबाय। दा आं मानो बे फार्स्ट 2 बार्सनि ड्रपखौ सेलेक्ट खालामदों होनबा आंनो दा स्मल ब्रेकडाउन खालामनो लुबैदों, ओंखायनो आं बेखौ काट खालामग्रोगोन। फार्स्टआव इम्पटि जायगा बानायग्रोगोन। बेहाय बिदिनो फार्स्ट बाराव बिदिनो ओरैनो सिंगल लिड जागोन ना, बेनि उनावसो ड्रप स्टार्ट जानाय ब्रेकडाउन बानायनो नागिरदों। नों नायलांदो मार्क लायो। दा जोंना ब्रेकडाउना जाबाय। दा बेनि अट'मेसन्सखौ काट खालामबाय आङो। दा जोंना मा होनो माबा जाखाबाय ब्रेकडाउना। दा बेनि थाखाय जोङो ड्राम होनांसिगौ आरोना। दा जोंना ड्रपआव ड्राम गैया, ओंखायनो दा जोङो बेहाय ड्राम बानायगोन। दा ड्रामनि थाखाय आं मोनसे पेटार्न खुलिगोन, ओमफ्राय नाम दोनगोन ड्राम। बेहायबो बिदिनो एसे कालार दोनगोन। ओमफ्राय मेनुआव थांनानै जों बिदिनो सेम्पोल्स प्रिसेट सेलेक्ट खालामसै ड्रामनि। दुइ बोसोर जालायबायदां फुरा नागिरनो डेन्जार खस्थ'खा। दा आंनो फुरा क्लाब सेटआ मोनखाबाय। दा आंनो किक्स नांगौ आरोना, ओंखायनो दा किक्स नागिरदों। किक्सनि सेम्पोल पेक मोनबाय। दा आं बेनिफ्रायनो माखासे थिखोसै, जायखिजाया माखौ मोजां मोनो। दा जाबाय जोंना प्रिसेटआ मोनजोब्बाय ड्रामनिया। दा जों बेहाय बिट बानायसै ना, ड्रामनि बिट बानायसै। दा जोंना बिटआबो जाबाय किक स्नेर ना। दा जोंनि थाखाय हेड्स नांगौ। दा हेड्स मोनबा बेखौ लासै आं हेड्सआ, ओमफ्राय बेखौ बिदिनो 1-1 गेप ना बिदि सेट खालामसै। ओमफ्राय ड्रामनि पेटार्नखौबो जोङो जोंनि प्लेलिस्टआव होसै। दा जोंना ब्रेकडाउनाबो एसे इम्टि खोनादों, ओंखायनो जों बेहायबो मोनसे पेटार्न खुलिबावगोन। ब्रेक नाम दोननानै बेखौबो खोल दोननानै जोङो साकुरा सेलेक्ट खालामबावगोन ना। साकुरायाव मोनसे प्रिसेट दं, आं एसे मोजां मोनो। आं बेखौनो इउज खालामगोन आङो।
बे प्रिसेटनि नामानो जादों आलादिन बे प्रिसेट नामा बेखौ इउज खालामगोन। बेहायबो जोङो बे जोंनि सिगांनि लिडनियाना जोंनि लिडनि पेटार्नखौनो कपि खालामनानै बे जोंनि बे दासो लानाय आलादिन माबायाव ना साकुरानि प्रिसेटआव बेहाय पेस्ट खालामफैगोन। दा जाबाय जोंना आलादिन माबायाव ना ब्रेकडाउननि थाखाय जों बेखौ इउज खालामगोन। दा जों बेखौ ब्रेकडाउनाव होबाय ससेल'। दा बे स्नेर फुल्लि रिभार्बजों बुंफबनाय स्नेरखौ इउज खालामगोन। बेखौ जों जोंनि प्लेलिस्टआव होबाय। बेनि भलिउमखौ एसे खमायगोन, नङाबा बेनि मा होनो जोङो अट'मेसनाव ना बेनि मा होनो भलिउमखौ अट'मेट खालामगोन आरो फुरा लास्टआव एन्डिंआव माबा लांनाय मा होनो ल' लांनाय ना बेनि भलिउमखौ हाइनिफ्राय ल'। दा जाबाय जोंना अट'मेसननि पेटार्नाबो। दा जों बेनि भलिउमखौ एसे खमायगोन। दा आं मोनसे डाउन लिफ्टार लानानै जोंनि ड्रपआव होसोयो डाउन लिफ्टारखौ, ओमफ्राय बेनि भलिउमखौबो एसे खमायगोन। दा आङो ड्रामनि भलिउमखौ एसे खराद्राय जानाय मोन्दों आरो ओंखायनो आङो बे किक्सनि ना भलिउमखौ एसे खमायगोन, ओमफ्राय सिनारिखौबो खमायगोन एसे। दा जोंना ड्रपखौ मा होनो सेकेन्डआव एसे एग्रेसिभसिन बानायनो थाखायना आङो पेटार्न मोनसे खुलिगोन, हेड्स नाम दोनगोन, ओमफ्राय बेखौबो कालार दोननानै बेहाय मोनसे हेड्सनि प्रिसेट थिखोगोन आरो ना, ओमफ्राय बेहाय मोनसे हेड्स बानायगोन। दा हेड्सआबो मोनबाय, बेखौनो लागोन। ओमफ्राय दा बेहायनो मा होनो बेनि ना बेखौ मोनसे जायगायाव सेट खालामना दोनखासै बे हेडखौ अबेयाव होनो, ओमफ्राय बिनि उनाव जोङो बे हेड्सनिबो मोनसे पेटार्न ड्र खालामगोन।
बे ड्रामनि पेटार्नखौ मानो बोखारदों होनबा आं दा बेहाय मा होनो मोनसे माबा बानायनो लुबैदोंना एसे सर्ट ब्रेकडाउन एन्डिङाव ना ड्रपनि एन्डिङाव ओमफ्राय बेनिफ्राय हेड स्टार्ट जानाय ओंखायनो आं बेहाय मोनसे ड्रामनि ब्रेकडाउन विदाउट ड्राम ब्रेकडाउन खालामदों मोनसे दा जाबाय जोंना ब्रेकडाउना दा जोङो हेड्सनि थाखाय पेटार्न माने दंखायोमोन दहाय बेखौ जों पिनारल थांनानै हेडआव थांगोन हेड्सआव ओमफ्राय हेड्स बानायसै नायलांदो हेडखौ मारै बानायो दा हेड्सखौ एसे सिम्पोल खोनादों आरोना ओंखायनो दा एसे भेरिएसन होगोन आरो बेहाय जोंनि हेड्सआव एसे भेरिएसन होसै दा जोंना भेरिएसनसाबो जाबाय हेड्सआव दा जों मा खालामगोन होनबा बेनि बे दा अबेबा भेरिएसन होदोंना अबेबा स्पिडसिन खालामनाय जोंनि हेड्सखौ बेनि भलिउमखौ एसे खमायगोन ना बेनि भलिउमखौ एसे भेल'सिटिखौ खमायगोन दा आङो जोंनि बे ब्रेकडाउनाव ना एसे मा होनो आपलिफ्टार होदेरसै ना एसे ब्रेकडाउनखौ एसे माबासिन खोनाबावनि एसे स्ट्रं खोनानायनि आङो आपलिफ्टारनि भलिउमखौबो एसे खमायगोन एसे खरा रायदों ओंखायनो
ब्रेकडाउनाव एसे मा होनो स्नेप्सबो इउज खालामदोंसै आङो स्नेप्सजों एसे बेनि मा होनो एसे एम्पटिनेसा खारगोन आरोना माबानिया मा होनो जोंनि ब्रेकडाउननिया दा बेखौबो जों एसे मिक्साराव थिनहरसै एसे भेरिएसन्सनि थाखाय जों बेखौ मिक्सार चेनेल 10 सेलेक्ट खालामबाय बे स्नेपनि थाखाय बेखौबो नाम दोनसै स्नेप होननानै ओमफ्राय एसे कालार दोनसै बेहायबो दा बेहाय जों इउज खालामगोन रिभार्बनि ल' कार्डखौ फुल हाई कार्डखौ एसे ओमफ्राय बेसखौबो एसे बारायगोन डिकेखौबो एसे बारायगोन दा स्नेपनि क्लाबा एसे उइक आरोना ओंखायनो आङो मा होनो आलदा क्लेप सेलेक्ट खालामबावगोन क्लेपनि भलिउमखौबो एसे खमायगोन दा बेहाय आङो ड्रामनि भलिउमखौ एसे खमायबावगोन आरोना ड्रामनि भलिउम्सफोरखौ एसे खमायजोबबावगोन गासैनिखौबो दा गाइस बेसिकआ बेनो माखासे क्लिपा भिडिअफोरा एसे माबाना प्रब्लेम जानानै होदेरनो हायासै आरोना आं माखासे क्लिप्सफोरखौ ओंखायनो टिउटरियेल्सखौ बिसोरो बानायनाय जासिगोन बेनो बेसिक आरो दा फाइनाल रिजाल्टखौल' नायदो नोंसोरो ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट खालामनानै दाबाव ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो खोनासंदो फाइनाल रिजाल्टआ